दालां लायसैलाय जोङो माबायाव मा होनोमोनलाय बावखुंग्रियाव होलां लायसैलाय नै जागाय ओरैजाय होलांसैलाय लामाफ्रा दासो सिनालि मोनहांनाय जादों, सिनालि मोनहांहां सालायग्रायानो आसोला मालिका बेनो जोंना। खावलाय गोजा जा बिखा फांगां जानजि सिरिरि मेगन बेरसां। थिनालि मोनसै, थिनालि, थिनालि मोनबाय नै बेनो थिनालिया। फैबाथाय बे फाग्लिखौसो गोसो खाङो आं। थिनालिनिफ्राय होलांसै नै दासो सालायगासिनो। बैसागु फैबाथाय बे फाग्लिखौसो गोसो खाङो आं। थांनाय बैसागाव नोंजों आंजों लोगो। सिआइटि मोनबाय। Seriously, don't take us seriously. नै बेनो सिआइटिया। Fever, we tell you that सिआइटिया बेनो। Worn by गेटआ नै बेनो। champions and show you one दा too. थांसै जोङो। But instead, we हाजोआव हाजो गाखोहैसै। Keeping you cool and comfy. अखा हानानै दासो थांनो नागिरदों जोङो। If we were serious, बेयाव थाव सोलांसै, थाव सोलांसै बाहाय। देबोरगाव मोनबाय, देबोरगाव औ। आइया फाग्ला गौरांआव थांहरसिगोन नामा? गौरांआव थाङालै। ओइ गौरां लामाजों फैदिंलाबोबाय जोङो बेरायनो लुबैनानै। गौरां लामाजोंसो सफैबाय जोङो नै क'क्राझारजों गिदिंलांफिनसै दा जोङो नै। नोंनि अनजालिनाव बेरायहैनोसै र' अब्लालाय हरनां। अब्लालाय जों जानो बेरायसिगोन आसोला बिफाखौ लानानैसो फैलायबावदों दिनै आसोला होननानै। मालिका ओरैनो नै थांसै जोङो। बैसागु रंजा। जों हाबबाय जोङो, मा होनोमोनलाय बेखौ, मा गामि होनोमोनलाय? दिरबिलाव थांदों खेबसे, बेजों मावबावबायसो आङो। बाथालमारिजों ओरै हाबबोबाय, बाथालमारि नामा बियो। बैयाव मोनसे बुंनाय दाखासिनाबो दं। जेक लालायनानै बावखुंग्रियाव होलांसिगोन बिसोरो सुपारस्टारफ्रा गोजौआवसो गाखोलायबावदों। क'क्राझार टाउन मोनबाय, क'क्राझार टाउन। बिदिनो टाउनजों थांसै जोङो, बारस'लांला। ओइ थार जया गारिया। पुलिस पइन्ट मोनथारसै नै। बयबो मोनसे र'। बैथिंजाय ओरै बै थांग्राथिंथ'। पुलिस पइन्ट मोनबाय नै। नुबाय जोङो नै ओरैजाय ओरैनो ओरै फाग्ला एक्टरखौ नुबोनांगौ। ओइ सार, एक्टरखौ नुबोनांगौ, ओरै फै। येस, एक्टरखौ नुबाय जोंना बेनो एक्टरा। बावखुंग्रि हाजोआव मोसाहैसिगोन जोङो, बक्स गुदियावसो, बक्स गुदियावसो मोसाहैगोन जोङो। ओइ जोंना आसोला बेबो मोसाखायो, सार मालिकाबो मोसाखायो जोंना आसोला। बक्स गुदियावसो जों गाखोआ स्टेजाव। जोंना सहैयाबाबो जाबाय। औ, जोंनो सहैनाया सहैनांगोन, सिख्लाफोर नुहैगोन ना गैयालै दासान्दि सिंगेल। होलांबाय नै जों माबा अभार ब्रिज गाखोबोबाय, ओरै होलांसिगोन जों, थांसिगोन। आरो हलायबोनायालाय? आंबो ओरै थांला। मा जानो नागिरदों? जों थांगासिनो, बेनिफ्राय दंबावो, गोजा दंथारबावो। फैदो। दहायजों बैहाय सिगां जाबोदों। लाखिगासिनो थाङो आरो बेजों। फ्लाइअभार लामा मोनबाय नै, बारबाय जोङो। सेंग्रा सिख्लाल' होबाय होबाय फाग्ला मारै जाखो लागायबाय ट्राफिकजों लोगो मोनबाय अभारटेकआनो अभारटेक दानिफ्रायनो अभारटेक। दा बे बिबारखौसो नुबाय माथो। अभारटेक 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 गोलोमफ्रुजोब्बाय। एक्टरफ्रा जाला एक्टरफ्रा जाला नै। दाबो दा मोनया। नै जालासोफ्रा नायदो जाम जाजोबनाय ओरैबो हाजोखौनो मोनहैयाखै जाबो बेयावनो थाबथानांगासिनो। जोंना जाला नोंथाङा अभारटेक खालामजानानै मा मोनदों? हाजोआव थांनो हायाखिसै जोङो नै हाजोआ ओरै थाबाय बेयावसो गारिनानै गारियावसो थानानै नै फैजोब्बाय ट्राफिकनि थाखायनो थांनो हायाखै जोङो हाजोआव। दा उसिया आरोना।